साबायखर थाबाय बे समाव लोगो लोगो Times Now Bodoland, long live. Times Now Bodoland, long live. Times Now Bodoland जेनाखि न्यूज पोर्टेलनि रोल बे रोलखौ ससाइटिनि सेन्सनि थाखाय समाजनि मोजांनि थाखाय बिहोमा होबोबाय थादों आरो मीडियानि रोलखौ लाबोबाय थादों थिग बेबायदिनो फैबाय थानाय समाव जाहाथे टाइम्स नाउ बडलेन्डआ जोंनि समाजनि जोंनि ससाइटिनि थाखाय अभाब अभियोग नांगौखिनिनि बिथांमोननि गांनाय उखैनायनि जेनाखि इश्यूज बेफोरखौ नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों फोसावलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिदों बिथांमोननि जेनाखि 5थि गायसनथाय फाउन्डेशन डे बेवहाय बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोनहा आरोबाव फैबाय थानाय समाव गिदिरनिफ्राय गिदिरसिन आरो बारानिफ्राय बारासिन फलोवार्स मोनगोन आरो जोंनि जेनाखि रोल मीडियानि बे रोलखौ लालांबाय थागोन होननानै जों मिजिंथिदों दा जोंहा मीडियानि रोल होननानै आं बुंबाय थादों ग्रेट पावार काम्स विथ ग्रेट रेसपन्सिबिलिटि जेब्ला नोंथांनि आखायाव मोनसे अस्त्र थायो बे अस्त्रखौ जोङो रेसपन्सिबलि बाहायनो सोलोंनांगोन थिग बेबायदिनो जिहेतु ससियेल मीडिया बा न्यूज पोर्टेलहा जोबोद मोनसे पावारफुल अस्त्र थिग बे पावारफुल अस्त्रखौ जोङो ससाइटिनि सेन्सनि थाखाय कन्स्ट्राक्टिभ आइडियोलजिनि थाखाय जोङो बाहायनांगोन जोङो बेखौ डिस्ट्राक्टिभ जेनाखि नेचार डिस्ट्राक्टिभ आखुथायजों जोङो बाहायनो नाङा आङो बिथांमोनखौ खावलायदों थांनाय बोसोरफोराव जेनाखि रोल लाबाय थादों थिग बेबायदिनो रोल लालांबाय थागोन आरो फैबाय थानाय समाव जाफुंसार जागोन जोंनि बर'फोरनि गेजेरावबो पर्टेल चेनेला बांनायनिफ्राय बांबोबाय थादों बे थारैनो बांनाया मोजां ना खमायनाया मोजां बांनाया मोजां दा बाहायगिरिनि खर'नि सायाव थागोन बाहायगिरिया जुदि मोजाङै बाहायोबा 100टा जाथों 200टा जाथों 1000टा जाथों लाखटा जाथों बियो जोबोद मोजां खोथा नाथाय जोङो बेखौ मोजाङै बाहायनायनि जेनाखि मोनसे रेसपन्सिबिलिटि बेसे गिदिर खोथा